हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय दिनैनि 1 अक्ट' बैसाग दाननि दिनै गेदेरखौ मान होनाय आरो उन्दैखौ बोर सारस्रिनाय बे हाबाफारियाव दिनै जोंहा दिनै न'नि गोजानो दिनै बाथौबो फुजा खालामगोन आरोना ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनानै बे भिडिअखौ लाना फैनाय जालायबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां नुयोबा नायलांलायदो ना मा होनो लोगोफोर थौदो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामलांबाय थानोसै नै जोंना बिबार माला सुदों आरोना देलायहोनो मन्दिरखौ ओमफ्राय जोंनि न'नि बाथौखौ आरोना ओमफ्राय दरखं मोखाङाव दरजायाव होनो थाखाय बिबाजैया माला सुगासिनो दं ओमफ्राय बिबाजैया ओंखाराखैनो आरोना आदा ओंखारनानै दङ ओमफ्राय आदा ओंखाराखै बिनिखायनो केमेरायाव ओंखारला होनबाय ओमफ्राय लाथ'नाय जाला आरोना आङो बाजैमोन आरो नानिमोन नै बिबार माला सुगासिनो दङ नानिया दासो फैफिनना ओंखायनो लाफिनबाय आङो दहाय लानाय जायाखैमोन आं दा बिबार माला सुगासिनो दङ लोगोफोर नै इसेबां मोनफैबाय आरो दंबावो सेरजा सिफुं गंगनानि देंखोजों आखायाव बिबार लाना खुलुमहरो जों नुजाफै आफानो गोथार मंगलबारनि गोथार बुब्लिनि बे खेराइसालिया So guys मोननि दा साना जादों आरोना प्रसाद जादों गाइसमोन आं एसेबां मोजां लानो हायासै भिडिअखौ नोंथांमोना जेबो गाज्रि दा मोनसै Happy बैसागु to all of you. Happy बैसागु गासैनिसिमबो स' लोगोफोर नै जों दा मन्दिरनिफ्राय फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआवहाय थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय